Aduh, wali ke berapa pasar nih? Hijau masih katrak dengan Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव खनसे फिन बरायहरनानै लाग्रोनाय थाबावबाय ओमफ्रायहाय दिनैनिया भिडिअ होगोनानो जाहैबाय लोगोफोर दहाय ना हमदोंमोन आरोना बेखौनो आङो भिडिअ लादो स' लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिथाङा थास' बिथुरि खादो नै मा जागोन दे बयलारजों गोथाव गोथाव बयलार जानो जानोबा लोगोफोर बयलारजों गोथाव गोथाव जा मिलौलायो स' बिथाङा थास' बिथुरि खागासिनो ओमफ्राय मानि थाखाय फैदों मिथिगौ जोंहानाव नै फख्रिखौ सारनो नागिरदों बिसोरो खज'जों इजों फख्रि सारनो फैदों नै दैयानो गैथ्रा आरोना बेखौनो सारनो नागिरदों बाइखौ दा साफा खालामना लागासिनो नाबा दंना गैया मिथिला बे गिदिरखानो फख्रियाना ओमफ्राय दैयानो रानजोबनानै बेखिनिल' दङ ओमफ्राय खावसे खैजाल' जमा एसेल'सै गिदिरावनो सारबा बेसे ना मोनो दै गेदेराव आं आरो रानाखै नामा साननाया बियो दिनैहाय जोंहानाव मैगं बुथुमनानै लांनो नागिरदों ओमफ्राय लाइबो दङ इखिजाहाय लाइबो लांगोन नैयो ओमफ्राय थास' बिथुरिबो खागासिनो नै लांनो न'आव जाग्रा मावदो नै सेन्देल गारलायनानै जोंसि गोजा सेन्देलखौथ' गानखानांगोन होबाय खजरा जाया नामफोरखौ एसे मोजाङै होन ब्लग बानायदो लासिं सिख्लाफोर नायो सेंग्राफोर नायो हा नाम नानै नामारोहाय मोनजादिखाय खुमजा नुबाय दे मा जागोन दे ए नामाबो खर'सो खालामनोसै आंखौ नोंसोरानो इदिनो गाज्रिखायो नोंसोर बिखुनजोआबो इउटुब नायलायो होनबा नायो खोमा मालाय ओरैबायदि गिदिरखा फिसाजोनि मबाइल खेब जख्रेबनानै बायफिनना नांबाय या नोंसो थांदो Nalangraya plastik so balik ini ya mas ya kau bilangnya deh mas naik ini masih ini beri kita namun raya dang lu natan deh minta lemar betabra masih sayo dot bos gilisi mana biar nara oh ya udah lasi bela naik di sini lasi naik sana dia nang huk lagi boleh gue cari bilang awal kasih malu pasti
이렇게 올라오면 죽을까 기라 한 tanki 오늘은 막 그런 플라라나 바브라블레나 우우우우네. 뽀뽀뽀뽀뽀. jadi saya mani kuda 아. 잘못 들어. dulu mesti belum ada tuh Ini nalang mesti. nih saya roh Ah, diserna. di sar mungkin aja ini musuh apa ya Mayu. sniper sa dasar laiso soy na lang yung baju mami naman tayo Al wali ko berapa pasar nih. Hijau masih katrak dengan Wow. Wali ko udah itu YouTube channel lah. Saya benar nih. Sarni hijau masih. Antar lalu. Sari kono ngadi kono ngabra yung mau na sayo le naman Sarni nggak bisa mauan lagi lagi. ini hang lihat bro sampai lama cukup Gambar sebenarnya. Langkah nengai cing. ayo kali bro dia udah bang berbang masih usia apa sih ya Ini jernih kak anak dong. Foto banget. Gila. kita bisa salah salah Semangat. Ini lu rekayasa. hai baby tadi apa sih mungkin yang mau share di video teman-teman bentar di lakas ini bisa bro tak mancing baik Này này ạ, magur, khao ơi. lo cũng là một sự căng gì Ô biểu nó phục quả. Taki ra taki op. Isi gua hau gitu tar. 저희 그래. Untuk. Wow. Cái mà thích sẽ sang nữa đó. Nak gimana bisa begini? Bisa Cái mà nukari. kider nak ke? Minta temen ini mau makan ngonak, gimana bisa begini kangi? Iman gini kider nak ke nak kimere opsa sam gana. Andi. Mau dibikin sih? Bilang tadi. Bilang berapa? Yes. मोनथाम फागायबाय जोङो मोनथाम साथामनि मोनथाम फागायबाय नै Sudah kan udah dura nanggernya. Sekarang nanti oleh ini. सासेया मालाय दुगैखांबायानो नै मोनथाम जाबाय नै रानखांबाय जोङो बिसिनि गोलैबाय